बिपिएफजों इउपिएफजों ज' जानोसै ना खाम्फा बरगयारि सारआ प्रमद बर' सारजोंहाय सिरि सिरि लिंक खालामदों नामा दा भिडिअ भाइरेल जादों आरो ना भिडिअखौ नायलांग्रोदो लोगोफोर बिनि उनाव फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो ना माने खोनासं आरो नोंथांमोना गोसोआव माबायदि सानो कमेन्ट होलानो जाबाय आरो ना दङब्ला अनलायनाय हारिया जोंनि बेरेखा दाजाजों हारि अनसायनायनि सिमाङा नङा जोंनि दान्दिसेनि सिमाङा नङा जोंनि दान्दिसेनि नाजानांगोन जों होबथानो खैफोद आफोद बर' हारिनि लोगोफोर माने जोंनि बर' माखासे जोंनि बर' जानाखि दैदेनगिरि लिडार्सफोरना बिसोरखौहाय बबेबा पार्टियावहाय बा बबेबा माने बर'नि मोनसे धोरोमनि आफाद जथुम्मायावहाय जेनेबा ज' नुयोब्लाना माने रायज्लायलायनाय एबा जिरायलायनानैहाय साहाफोर लोंलायनाय ओंखामफोर जालायनाय बेफोरबायदि ज' थानाय नुयोब्ला माने खुसि मोनोना गोसोआव रंजाखांनाय मोनो माने ज' जाब्ला हामगौसो जोंनि बर' लिडारफ्रा नै बेफोरबायदि सानो आरोना आं माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों मैया नुदों फेसबुकफ्रावहाय माने ओरैबायदि मिनियो माने थाथा खालामो बखियोना जेनेबा बिपिएफनि एबा इउपिपिएलनि लिडार्सफ्रा माने सानै बा साथामजोंहाय लोगो मोनलायनानैहाय जिरायलायनानै साहाफोर लोङोब्ला रायज्लायोब्ला माने हाथाय हाजे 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 नै बेफोरबायदि मिनिनानै बखियो आरोना थाथा खालामोना आं बेखौसो बुंनो सानो आसलथे बिथांमोना बर' नंगौना नङा जेनेबा लिडार्सफ्रा साहा लोंलायनाय नुबाय जेनेबा लिडार्सफोरखौ साहा लोंलायनाय नुबाय बा रायलायनायफोर नुयोला ओंखाम जालायनायफोर नुयोला माबा मोनसे माबा बखिनानैहाय थानो मोनालानो जेनेबा माबा मोनसे माबा फंसे बाथ्राफोर बुंनानै बखिनो मोनालानो गोजोना नामा आरो जोंफोर सानो आंथ' सानो माब्ला खौसे जागोन जोंनि बर' लिडार्सफ्रा ज' जाब्ला हामगौसो सानो आंलाय नोंथांमोना मा सानो लोगोफोर आं बे मानसिफ्राखौ सानो बिसोरो बर'नि सापर्टारफोर नंगौना नङा आं बिसोरखौ सानो बिथांमोना इउपिपिएल सापर्टारफोर नङा खोमा बिपिएफ सापर्टारफोर नङा खोमा जानो हागौ बिसोरना बिजेपि नामा बिजेपि सापर्टारफोर नामा नैबे बेखौसो आं बुंनो सानो आरोना बिदि जानो नाङा आरो माने खौसे जानो हो माने बिपिएफ इउपिपिएल मोननैजों ज' जानो हो जों रायजोफ्रानो ज' जायाब्लालाय लिडारफ्रालाय बोरैथो खौसे जानांगौ जाखो आरो लिडारफ्राखौ जेनेबा ज' जानानै साहाफोर लोंलायनाय नुयोला माबा माबि बाथ्राफोर बुंनानै बखिनाय मिनिनाय मिसा लंखायाव थांबा राबन जाहैयो नै बेफोरबायदि बाथ्रा बुङो आरोना बिदि बुंनो नाङा रा होमब्लालाय मालाथो खौसे जाबावनाय जोंनि बर'फोरा आच्चा लोगोफोर नोंथांमोननि थाखायहाय बेनोमोन भिडिअआ नोंथांमोना मा सानदों गोसोआवहाय बे भिडिअखौ नायनानै कमेन्टआव लिर जोंनि बर'फोरनि थाखाय बेफोरबायदिफोरखौ ज' जानाय नुयोब्ला खहा जायोना मोजां जायो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय खिन्थु आं माने पलिटिक्सखौ लानानै आं बुङाखै लोगोफोर माने लिडार्सफ्राखौ खौसे जानाय नुयोब्ला एबा ज'फोर जानाय नुयोब्ला माने गोसोआव खुसि मोनो आरोना नोंथांमोनाबो मा सानो गोसोआव बेखौ लिरबानो जाबाय कमेन्टआव दे